जों सानैजों मोनलायो मोनलाया बेखौथ' मिथिया, थेवबो आंखौ माब्लाबाबो दाबावगार। नोंनि गोसोआव आंनि थाखाय जेब्लायबो जायगा दोन। जों जायखौ हास्थायदों बेखौ मोनथारनांगौ। बेथ' एसेबां गोनांथि नङा, एसेबां गोनांथिथ' नङा सोरबा जिउ जोबजासिम लोगोसे थानांगौ। मोजां मोननायनि सोलाय मोजां मोननायखौ मोन दामोन, नाथाय जेब्लायबो नों बेखौनो मोजां मोन, जेबो सानालासे। सोरबा नोंनि मोजां मोननायखौ नेवसिदोंब्ला बेखौ नायनो बानाङा। मिनियै मिनि नुनानैबो नुयै बादि जानायानो साबसिन। जिउ मोनसेयाव नों गोबां मोनगोन, नाथाय नों गोबां खोमाना लानोबो गोनां जागोन। माब्लाबा गोलैबा नों हारसिंनो बुजिगोन जाय नोंखौ हास्थायो बेखौ माब्लाबाबो दा खोमानानै ला, आरो जाय नोंनि जिउनिफ्राय थांनो सानो बेखौ हमथानो नाङा, बेखौ थांनो हो।